खुलुमबाय स्टुडियोआव दं आं ब्रह्म BKWC नि दैदेननायाव आरो धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफोरनि मददाव बेसेन नाङै जिउ राहा दानाय आरो गोसोआरि बिगियाननि सुबुरुन होनाय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनि हेफाजाबजों बेसेन नाङै जिउ राहा दानाय आरो गोसोआरि बिगियाननि सुबुरुन केरियार एन्ड साइकोलॉजी काउन्सिलिं प्रग्राम हाबाफारिखौ खुंफुंदों। दिनै बे हाबाफारिखौ एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि सावरायमा नब्लाङाव खुंफुंनाय जायो। बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया BKWC नि सोलोंथाइ आरो फरायसाफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानायनि थाखाय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनि हेफाजाबजों जिउ राहा दानाय आरो गोसोआरि बिगियाननि सुबुरुन फोरोंनो थांखि लानाय जादों। दिनै बे हाबाफारिखौ गाहाय फरायसा आरो बिमा बिफाफोरखौ लानानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव फरायनो हानाय गासै आयदानि सायाव गोसो जानाय बर' फरायसाफोरजों बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया सावरायलायो। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारिनि मासि सामलायनायाव बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। हाबाफारियावनो बाहागो लायो मासिगिरि अनिल बसुमतारी, लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय पीर नार्जारी, खौसेथि बर' आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, MSc नि EM मलेन्द्र नार्जारी। हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि गासै माहारियारि आफादफ्रा बाहागो लायो, जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, दुलाराय थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम XNDP, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' BLT अनसाय आफाद, XBLT धोरोम आफाद आरो गासै माहारियारि आफादफ्रा। दिनै जि मोनसे थांखिखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाय बेनि बानजायनाय आरो लोगोसे जोंनि बर' माहारियारि आफादफोर जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बारग' BLT अनसाय आफाद आरो NDP बारग' जि बर'नि गासै माहारि आफादफोर दङ, जुथायै लोगो लालायनानै जोंनि बिमा बिफाफोर फरायसानि गारजेन आरो लोगोसे फरायसाफोरखौ जायफ्रा 10 थाखो पास जाबाय, 12 थाखो पास जाबाय, सोरबाया BA पास जानानै दं, सोरबा फरायनो हायाखै, गासै फरायसाफोरखौहाय लानानै दिनै मोनसे केरियार आरो साइकोल'जि मोनसे जि काउन्सिलिं होनाय जादों। थांखिया बेनो जे जोङो हारि हिसाबै जि मोनसे थांखि थाखायजों जोङो सोमावसारबोदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों दिनै खुंथायफोर मोनबाय। खुंथायनि गेजेरावहाय जोङो जि जोंनि सोलोंथाइ माबानि गेजेरजों फरायसाफोर फरायनानै दङ बा माखासे थाखोआव उथ्रिसारनानै दङ, नाथाय दिनैसिम साख्रि बाख्रि मोननाय बुंनो थाङोबा सरकारनि खाबु मोननायाव जों फेलें जानांनाय, बेखौ बोरैहाय जोङो फोलोमनो हायो आरो गावनो गाव गावनि आथिं गसंनानै बोरै थांनानै थानो हायो, बेनि मोनसे थांखि लानानैहाय जोंनि गोसो गोनां फरायसाफोर जायफ्रा न'खराव गैजाया, बुंनो थाङोबा फरायनो गोसो गोनां माने बिमा बिफाफ्राबो फोरोंनो गोसो दङ, फोरोंनो हायाखिसै, बेबायदि मोनसे लामा आन्दायनाय बायदि जानाय मानसिफोरनि थाखाय गिबियाव जोङो गोनांथिखौ होनानै बे केरियार आरो मोनसे साइकोल'जि जि मोनसे काउन्सिलिं दिनैहाय खालामनाय जादों गुवाहाटी डाउनटाउन इउनिभारसिटिनि मानगोनां এটা অধিসূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম, লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে। मोजां मोनसे फिथाइ मोनो बेखौ जों मिजिं लानो हायो। ओंखायनो
बर' कसारि अनसाइ गावहायन खुंथाइजों बोसोरसेनि आगोलनिफ्रायनो गुवाहाटीनि डाउनटाउन इउनिभारसिटिया मोनसे रादाबफोरखौ जोंनो खोन्थाबोबाय थादों आरो जोंखौ खावलायबोबाय थादोंमोन जे नोंथांमोननि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर थाबाय बिथांमोनखौ जोङो बोरैहाय जोंनि डाउनटाउन इउनिभारसिटिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे रोंनो गोनां बा गावखौनो थांना थानायाव फिट सासे नोगोरारि दानायनि जे खामानि बेफोराव जोंनि माने इउनिभारसिटियाव नोंथांमोननि फरायसाफोरखौ फरायहैयोबा मोजां जायो जोङो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो थियारि जानानै दं बेफोर बाथ्राखौ फोरमायबोदोंमोन आरोखि ओमफ्राय गोबां बोसोरसेनि बारलांबाय बे जोङो रायज्लायबायल' थानाय जादोंमोन जाहोना बेनोमोन जे जोंनि बर' कसारि अनसाइ गावहायन खुंथाया मोनसे जागायजेननाय मोनसे हालोदाव दङ नालाय आरो रां बावजाखौबो जों गोबां मोना ओंखायनो रांनि बाथ्राखौनो साननानै जोङो हाख'नाय नङा होननानै बेखौ एसे उन खालामबोबाय थानो गोनां जादों दाबो जोङो रां बावजाखौ गोबां मोनाखै अब्लाबो जों नाजाजेननाय जाहैबाय आरो जोङो जाय फरायसाफ्रा मोजां फरायनो गोसो दङ आरो बिमा बिफा फोरोंनो गोसो दङ नाथाय हायाखै बेबायदिखौ जों सायख'नानै मोनसे सम लानानै मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नाजागोन जोंनि काउन्सिलनिफ्राय अनसुंथाइ होनानै आरोखि बे थांखिजों माबादों ओरैनोथ' जोंहा मोनसे मिसन थानांगौ जे जोङो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनायनि थांखियानो बेनोमोन बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो जों दावगाहोनायनि मोनसे बाथ्रा आरो जोंनि हारिनि रैखाथि थामोन्थानि बाथ्राखौ लानानैनो जों सोमावसारबोदोंमोन बेखायनो बड'फाया बुंलांनाय बाथ्रा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय बे ओरैनो खुगायाव बुंनाय बायदि मोगथां खामानि मावनाया एफाबां गोरलै नङा दा ओंखायनो स्टेप बाय स्टेप जोङो आगानसे आगानै दावगालांनो थाखाय मोनफा मोनफा जोङो बिदिनो बोरै हायो खालिबोल' सोलोंथाइनि नैबे आयदानि बाथ्राखौ जों सानाखै आबादनि बाथ्राखौ जों साननो गोनां जादों आरो बिब्दिनो जोंनि दामनाय देनाय हारिमुनि बाथ्राबो जों साननो गोनां दङ मावनो गोनां दं बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो मोनफा मोनफा बोरैहाय जोंनि मानसिफोरखौ गोग्गो खालामनो हायो रोंखा राखा खालामनो हायो आरो गावनो गाव आथिं गसंनो थानायनि जि खाबु लानांगौ बेवहाय जोङो रोखा खालामना होनो हायो बे खामानिखौ मावनो नागिरदों ना फिसिनाय अमा फिसिनाय खानाय सिननाय माबा मोनसे बेफोर रोखोम गासै मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाजालांनायखौ लाखिनो नाजानाय जादों दा ओंखायनो दिनैनि थांखिया बेनोमोन जे जोङो एक्सपार्ट जायनाखि माने गोरों सुबुं बिथांमोनहा फैखादों इउनिभारसिटिनिफ्राय नुजाफैदों बिसोर बुंनो थाङोबा साफा साफा फुंखा सुबुं बायदि दिनैनि समावहाय दा बिथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसाफोर लोगोसे बिमा बिफाफ्रा बेसेबांसिम गोसोफ्रा गोथाव मोना बेनि उनावहाय जोङो फरायसाफोरखौ हरनायनि जि मोनसे लामा लानो नागिरदों बे जाफुंहैगोन फरायसाफोरनि मासुलखौ जोङो बेखौ एसे रायलायगोन दा जोंनाव माबा जागोन जोंहा एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंबो दङ जों साननायाव गासैखौबो बेसेन नाङै खालामजोबथारोबा एसे नायनानै साफा सानै जायफ्रा हाथ्रा बिदिखौ जों साननाय जादों जायफ्रा हालोदा मोजां न'खरनि हालोदा रांखावरि एसे दंजायो बिथांमोनखौ मोनसे माबासिम जोङो एसे बे रोखोमनो गासैखौबो माबानिफ्राय मा होनो रां अनसुंथाइ होनायनिफ्राय जोङो रायलायनानै माबानो हायो नामा बेखौ साननाय जादों ओरैनो साफ्रोमखौबो बिदि फ्रि अफ कस्ट माने जेबो माबा गैथारै बिदि खालामद्रायोबा थिग जानाय नङा नामा बिदिबो माखासे बाथ्रा ओंखारदों नालाय ओंखायनो जों रायलायसिगोन आरो जोङो गिबि 50सा फरायसाफोरखौ जोङो हरग्रोनो साननाय जादों बा बे दा रायलायनायनि गेजेरजों बारायनोबो हागौ बा 50खौ जोङो रोखा खालामनानै होनायनि बावनो सावरायनानै दंखायोमोन आरोखि दा ओंखायनो नायनो आरो फारि फारि थांबाय थासिगोन बोसोरफ्रोमबो बे जागायजेननायसो जाहैबाय नालाय आरो जों नाजालांबाय थानाय बेखौ लाखिलांबाय थासिगोन आरोखि आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिया जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलखौ खावलायबाय थानाय लेखायै दिनै एसबि गोजौ फरायसालि सिमेन्ट सापरियाव गिबि खेबनि थाखाय मटिभेसन काम केरियार काउन्सिलिं साइक'लजि काउन्सिलिं होननानै बेयाव मोनसे बिमुं होनानै दिनै फरायसाफोरखौ सायख'नायनि मोनसे हाबाफारि दङमोन बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आसाम डाउनटाउन इउनिभारसिटि बिथांमोना माखासे कर्स जोंनि काउन्सिलजों सावरायनानै बिथांमोना अफार खालामदों दा बे कर्सेसफ्राव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सिमनायाव गोलैनाय फरायसाफोरखौ स्क्रिनिं खालामनानै जों बिथांमोननियाव बेखौ बेसेन नाङै
फोरोंनायनि माखासे हाबाफारि बे हाबाफारिखौ रनसायनो नागिरदों दा बेखौनो लानानै दिनै बेवहाय जुनाय सिलाफोथार सिमेन्ट सापरि बे नैबे ओनसोलनि गासै फरायसाफोरखौ जाय बिथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय डिग्री पास जानाय आरो मास्टार्स खालामनाय आरो मास्टार्स खालामखांनायनि उनाव जाय फरायसाफ्रा दा जेबो खामानि मावालासिनो दङ बिथांमोननि गेजेराव दिनै मोनसे हाबाफारि बेवहाय डाउन टाउन इउनिभार्सिटिनि रिसर्स पार्सन बिथांमोना फैनानै फरायसाफोरजों जि माखासे बेयाव इन्टारेक्सन दङमोन बे जानानै थांबाय जोबोद मोजां जादों आरो बेयाव जोबोद लोब लोब फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बे फरायसाफोरनि गेजेरनिफ्रायनो बेयाव मेडिकेलनि दङ बेयाव पारामेडिकेल फार्मासिउटिकेल बेनि अनगायैबो हिउमेनिटिस मेनेजमेन्ट बेनि उनाव बेयाव ल'निबो थागोन बे माखासे कर्सफोरखौ बिथांमोना अफार खालामनो नागिरदों आरो बे हिसाबैनो जोङो बिनि गेजेरावनो माखासे स्टुडेन्टफोरखौ जों स्क्रिनिं खालामनानै जों हरगोन जोंनि काउन्सिलनिफ्राय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल माने बिनि उनाव इन कलाबरेसन उइथ आसाम डाउन टाउन इउनिभार्सिटि आरो बिदि जागोन दा बे हिसाबै जोङो बे स्टुडेन्टफोरखौ जोंनि गेजेरनिफ्राय जों हरनो सानदों जों नायनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जिहेतु जोंनियाव गं 22 जिल्ला दङ बे गं 22 जिल्लानिफ्राय जोङो बै स्टुडेन्टफोरखौ जिहेतु सायख'नांगोन जों आसा खालामदों 50निफ्राय 60 बेबादि स्टुडेन्ट जुदि जों हरनो हायोबा माने डिफारेन्ट बे कर्सआव दा जोंनि फरायसाफ्रा जोबोद बेनिफिटेड जागोन आरो जों लुबैदों दा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय नैबे ओनसोलाव गोलैनाय बर' सुबुंफोरखौ जों जेसे हागौ जों सुबुं धोन हिसाबै जों सोरजिनानै हरनांगोन आरो बिथांमोना सुबुं धोन जायोब्लासो जोंनियाव जोङो जि थांखिखौ लानानै जोंनि काउन्सिलखौ दाफुंनाय जादोंमोन बे सोलोंथाइ बिथिङाव जोंहा जोबोद गिदिर खामानि मावनाय जागोन होननानै जों मोनसे रंजानायबो लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव जोङो सुबुं धोन सोरजिनायनि गेजेरजों जि मोनसे जौगानायनि जि लामा बे लामाखौ जों दिहुनना लानो हागोन जों बेखौ नोजोर बोदों सरासनस्रायै दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद ओंथि गोनां जादों आरो जोबोद नैबे ओनसोलनि बेयाव बिगोमा बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बर'नि माहारियारि आफाद जेरै खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद धोरोमारि गौथुमफोरनि माने जि आफादफोर दङ दैदेनगिरिफोर दङ साफ्रोमबो बेयाव नैबे धेमाजि जिल्लानि बे माहारियारि आफादफ्रा बेयाव बाहागो लाफैदों आरो बेबादिनो नैबेखौ रनसायनायनि बेलायावबो बे माहारियारि आफादफोरनि बिथांमोनानो दैदेनदों आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बेयाव जोङो जि मोनसे बानजायनाय बे हाबाफारियाव बिथांमोना मदद खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ आबुं जाफुंसार होबाय आं बिनि थाखाय बिथांमोन बयखौबो साबायखर बावहरदों दा बेसिकेलि जोङो दा बेखौनो नोजोर बोदों गाबोनबो जोंनिया दिनैनिफ्राय जोङो नैबे इयुथफोरखौ आरो जे स्पर्ट्सनि बेलायावबो जों माखासे खामानि रनसायदों दिनैनिफ्राय नलबारियाव बेयाव फुटबलनि जि मोनसे कचिं काम्प बेयाव मोनसे गेम जागासिनो दङ बेयो जादों बेयाव देवबाराव बेयो फाइनाल जागोन बेजों लोगोसे जोंनि काउन्सिला दा मोनसेखौ जों फकास खालामनो नागिरदों जों इनकाम जेनेरेसननि सायाव जोङो गोबां खामानि बेयाव मावनो सानदों बेयाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव जोङो दा फिसारि जोङो बेयाव बि किपिं बेनि उनावबो जों नायदों बेयाव जोंनि हातसारि दाकारि पिगारि गटारि जों बेफोरनि थाखाय जिखिनि ट्रेनिं बे ट्रेनिंफोरखौ जों होगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों जोंनि जाहाथे जि लाइमोनफोर आरो गोबां जोंनियाव आबादारि दं बिथांमोना जाहाथे बेफोर खामानिनि गेजेरजों जिउ राहा खुंनायनि लामाखौ दिहुनना लानो हायो बेखौ जोङो नागिरगासिनो दं जोंनि काउन्सिलनिफ्राय आरो इतिमध्य जोङो माखासे काउन्सिलनि जि प्रसेस बे प्रसेसखौ जागायबाय बेनि अनगायैबो जोङो माखासे जोंनि ओनसोलाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेराव गोलैनाय जों माखासे जायगाफोर दङ जाय जायगाफ्राव जोङो काउन्सिलनिफ्राय माखासे आइजोफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बा आइजोफ्रा जिहेथु दिनै न'खर खुंनायाव बिथांमोना मोनसे मैखोम मोनसे बाहागो लायो दा बे हिसाबै जोंनि रां राशिखौ बारायनांगौनि थाखाय बा न'खरखौ खुंफुंनायनि थाखाय बा जोंनि जिनिखि लिभलिहुड बे लिभलिहुडखौ बारायनांगौनि थाखाय जोंहा रां राशिनि जोबोद दरखार जायो दा बेनि थाखाय जों आइजोफोरनि माखासे बाजार बे लुफुंनायनि हाबाफारिखौ जों एबारनि EOP-आव जों बेखौ लाखिदों आरो बे हिसाबैनो जों आवगायलांगासिनो दङ जोंनि काउन्सिलनि नैबे जे इनकाम जेनेरेसननि जि माखासे राहा लामा बे राहा लामाखौ काउन्सिलनि जि माखासे जों जि गाइडलाइन्स दङ स्टेटनि बे मथेनो जों मावलांनो थाखाय बेखौ दा साखाफारा जाबाय दा बेखिनि खामानिया जोंनि दा काउन्सिलाव दङ এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ
কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে। ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেণ্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে। আপুনি কোকৰাঝাৰ চহৰৰ ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্ব'ৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে। বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে। 2টা হেলমেট মুক্ত, 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে। আন এটা ভাল বিকল্প হ'ল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে। আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে।